मा दिसे हिन्जाव गोदान लांनो फैनायनि हिन्जाव गोदान लांनो फैदो एसे डायलग मारनांगौ माबा जानायनि इदे नोंसोर हिन्जाव गोदान लांनो फैदो एसे डायलग मारदो आरो साथामबो जन हौवा गोदान बिनानाव ए बेनिफ्राय नोंहा लोगो ओमफ्राय नोंहालाय ए नोंहानो लोगो दे हिन्जाव गोदान दोननो फैदोंमोन नै दायो मोनानि सम नालाय नेमखि जानानै देहाखौ एसे गुदुं खालामनोसै मिथिबाय नोंथांमोना नायलांबाय थादो नै बुलायलायना र' र' हामा र' ना दांथ'लायना ना हामा गावजों गाव हामा दे माथा जाबाने आंखौ बिदा जायो दिनै आदै होनदोयो नोंखौ बिदासै ओमफ्राय आदै होनदो आदै होनदो गाइसफोर दासो जादों मा बुदिया दासो जादों दे बोरै अमा जागोन जायाखै मोजां ना संनायफोरा बोरै ना दे मा गोमादो मा गोमादो टस गोमादो अबाव गोमानाय ओमफ्राय दा माबायाव पुलिस थानायाव थांसिदो होमबा कमप्लेन हैनो टसनि थाखाय नाङा ना दे होमबा Indo Februario. Driver, saus kia. Ini sampai tu, orang sampai tu. Saus tu lagi ada sih. Dia malah lagi neng malah lagi. Neng malah lagi di kita. Ini fix tak kita. Neng malah lagi ni jauh ke. Ini fix. Tarik kita ini fix ke. Oh, hinjau kita lang nufi kira pun ni. Hinjau lang nufi aku tu pergi sana mak. Deh, mawadi nemper kisah ni nanti lade. Hinjau godan lang maka, lang ramaka, nih. Gaispur. Anand bosan negari Gaispur. Nih. Ultrabus lang nufi di hinjau godan ke nih. Nih. Ultrabus lang nufi di nih. Somai na sikla berapa hinjau godan lang nufi di. Gaispur nih. Somai na sikla berapa malah hinjau godan lang nufi di. Hinjau godan lang nufi di nih malah nih. Nih. Sini geza. Gezang. Gaispur. Deh, maafur bungkeun mak. Bungnaयालाय मा जानो सोमोन्दै हाबानि सोमोन्दै बुंदो सोमोन्दै मा लेट जाना फैदों जों दायो ओंखाम जानाय लोंनायखौ होथ'आ सुरि मानाखौ रायलायग्रोगोन बिनि उनावसो खैना हरनांगौ हरनाङा जों जानाय लोंनाया उनावसो जागोन माखासे नेम थायो ना होमबा नेमा माने जोंहा लिरखानाय दंखायो आच्छा लिरखानाय मथेसो जागोन जों दा गारजेनखौ नागिरनोसै दा बिसाराव मा जायो नायसै दे जागोन दे फुरा गासिबो नै दे डायलग मार दिसे हिन्जाव गोदान लांनो फैनायनि हिन्जाव गोदान लांनो फैदो एसे डायलग मारनांगौ माबा जानायनि इदे नोंसोर हिन्जाव गोदान लांनो फैदो एसे डायलग मारदो आरो साथामबो जन हौवा गोदान बिनानाव ए बेनिफ्राय नोंहा लोगो ओमफ्राय नोंहालाय ए नोंहानो लोगो दे साबा समाय हिन्जाव गोदान लांनो फैगोन नै जोंहा गें माखासे इयाव जिरायनानै दं सं हैद मा खोमसि खोमलाव जना दं नोंसोरलाय नै बाक्सानि सेंग्राफ्रा नै माबायदि खोमसि खोमलाव जाबाय थायो जा बसु दं माथिलाय नुदों बस नुदों जागोन गेंखौ नायनांगोन ना नै इसा बेवहाय संनाय खावनायनि माबाफोर बुंदो हाबानि एसे सोमोन्दै एसे हिन्जाव गोदान लांनो फैबाय फैबाय बिराद मोजां सिख्लाफोर फैदों हिन्जाव गोदान लांनो लाखांबाय आं ब्लग मोजाङैनो रेडि जाबाय जगार खालामदो दे थाब लांलायदो होमबालाय दे गासिबो नायनांगोन दे राननायखौनो दे नै
Lakbo lagi. Deh. Komplek kapan lagi? Bisiki di pusat. deh. Deh guysमोन जादो माबानिसो हौवा गोदान जानाय ना हिनजाव गोदाननि न'आवसो माने माने सरा आसार जानाय आसार गोरान जारियो नांगौ मा खफ्त खफ्त माने ओइ नानि बेसे गोथाव जागोन एसे होनदोब्रा नोंसोर नायनो हागोन गाबोननो बरिया जादों दे जानाय समफ्ल' जानाय जा नानि मोना हाबा जानो फैदों हिनजाव गोदान लांनो फैदों बिसोरो अमा बेदर जानो जायाखै जायाखै नानियालाय जादों दे Bisi-bisi kayak gitu, mana berbeda? Tak mana berbeda. Sampai saya kau sedek. Tapi tu kau ikil pun manuna. Bisi-bisi kayak gitu. Aku nunggu. Aku di sini. Hi guys. Nek kene kau isi tes. Halo isi. Nani berjaya tesnya? Muzang. Nani kemudian langsung senai nak na aram se, boria jadi. Je jana kiti kunci. बरिया दे जाना खिथि खनसे दे नोंसोरखौ लाइनाव लाबाय आं खनसे दे दे बुरजा दे बेदरा अमा बेदरा बरिया बाजै हटेलाव थाया ना दे जा नाम्बार 1 ना ना जागोन जायाखै नोंना दे दे Mana? Sino no? Apa? Oh, isinya mana? Dah sampai. Hei, kawan geli sini. Jangan berlampakan aku, saya. Musa, deh Musa. Ôi, gặp khâu.
deh gaprau deh. Này đằng này xin nào đi license ký mà không được lại. Rồi đâu đến đi. Ra được. Dừng dừng này dừng cái nào này. Itu dừng ni bagai mình sẽ chụp bài xin là kata. Yêu cũng đi apa nama đi xe. Kita lapin đi xe. Gì hơn mà bé nem kia lăng cái gì hơn. Nanti kita ni ada di lưng Thế lăng đi xin ơi nem kia à. Mojang hơn nào. Siapa sih kena bangsin mojang ya. Ang di latan siang bu. Ang nuzas kita benda. Durasi kau benda. Di lưng. Boleh ya, ambil guys. Boleh.